रनसायग्रा नाब्ला सारनि दिनै गोथार जोनोम सान आरो बे गोथार जोनोम सानाव बारग'एनदि बिनि सासे सोद्रोमा जानानै आङो बयनिसिमबो रायजो राजानिसिमबो हामग्लायथि बावहरनायजों लोगोसे दैमारि रनसायग्रा नाब्ला सारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय बार्थडे उइस थाहरबाय। बिनि देहा सोलेर अरायबो इसोरा मोजाङै लाखिथों। बियो जेरावखि थाया मानो बेयावनो गोसोआव दुखुआवब्लाबो रंजानाय लानानै अरायसम थांनानै थानो हाथों। लोगोसे बिनि हारिखौ जि मोजां मोननाय, हारिखौ जि अननाय बे माब्लाबाबो दा गोमोरथों। आं बेखौनो इसोरनि गुदियाव आर'ज खालामो आरो खालामबोबाय थादों। दिनैबो आं बेखौनो आर'ज खालामगोन। जोंनि जारिमिनखौ नायोब्ला नुयो जोंनि बर' जाथिनि जि बिर जोहोलावफोर दङमोन, गोबां बिर जोहोलावफोरा बर' जातिखौ साव होनानै थांदों। सोरबाया बुंदों बर' जातिया हाजो खर'आव खारखो खारखो थैलांथों। सोरबाया बुंदों बर' जातिया जानो गैयै जानानै थैथों, हावरिया निखावरि जालांथों। नाथाय आं बेनिखायनो रन्जन दैमारि सारनि खाथिसिम आर'ज गाबो आरो आनान गसाइनियाव आर'ज खालामो जाहाथे रन्जन दैमारि सारा बर' जातिखौ माब्लाबाबो साव होआ। जेन इसोरनि गुदियाव रन्जन दैमारि सारा जेन बर' जातिनि थाखाय बोर आरो आशीर्बादखौ बिनानै गालाङो। जेन अराय सम बर' जातिया एरलाङो, गोजौ थाखोआव दावगालाङो, सोलोंथाइ बिथिङाव लानानै, आबादारि बिथिङाव लानानै, मावनाय दांनाय बिथिङाव लानानै, साननाय हनाय बिथिङाव लानानै, राजखान्थि बिथिङाव लानानै, गासै बिथिङाव जाहाथे गोजौसिनाव बर' जातिया आवगायलाङो। बेबायदि जाहाथे रन्जन दैमारि सारा जोंनि थाखाय आर'ज गाबो। जाहाथे जों बर' जातिखौ साव होआ बेखौसो आङो आर'ज गाबो। मानसिया गोबां रोखोमनि रंजानाय थायो। सुखुआव जों गोबांखौ नुयो, सुखुआव रंजानाय, दुखुआव गाबनायखौ जों नुयो। सुखुआव रंजायो, सोरहाबा माबा मोनसे गोमा जानानै मोनफिनोब्ला रंजायो, मोननो हायै जिनिसखौ मोनोब्ला रंजायो, माबा मोनसे एचिभमेन्ट खालामनायाव रंजायो। नाथाय दुखुआवबो मोनसे रंजानाय दङ। बेखौ जोङो नैबे बार्थडेनि गेजेरजों रन्जन दैमारि सारनि 65थि जोनोम साननि गेजेरजों बेखौ जोङो फोरमायनो इच्छा खालामदों। मानसिया जेन दुखुआवबो रंजानो हायो, जों दुखुआवबो रंजानो नांगौ। जों जुदि जोंनि दुखुखौ रायजोनि गेजेराव प्रका खालामनानै लायोब्ला, आं दुखुआव दङ होननानै सानफ्रोमबो जुदि दुखुआव थायोब्ला दुखुआ नोंथांखौ नाख्रेबगोन, आंखौ नाख्रेबगोन। बेनिखायनो जों जेब्लायबो दुखुखौ एरखायनो थाखाय दुखुआवबो जोङो रंजानो नांगौ। जोंहा दुखु दङ, गासै बर' जातिहा दुखु दङ। रन्जन दैमारि सारखौ जोंनि गेजेराव मोननो लुबैनाय बयहाबो दङ। दुखु थासेयावबो जों रंजादों। दिनै बिनि 65थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै जोङो खुंफुंदों, रायजो राजाखौ लानानै जोङो खुंफुंदों। बेयाव मोनसे रंजानायखौ जोङो खोन्थिदों। बेनिखायनो आं बुंनो हास्थायो जों दुखुआवबो रंजानो सोलोंनांगौ, जोंनि दुखुखौ बेराफारसे दोनखोनांगौ। आरो आंनि पार्सनेल अभिगता, आं जेब्ला मालाबा निरा जायो, मालाबा जेब्ला आङो दुखुआव गोग्लैयो, राहा गोथे जायो, हारिनि थाखाय माबा मोनसे साननो बोलो गैया जायो, बैखिनि समायाव आङो रन्जन दैमारि सारा जेराव दङ गुवाहाटीनि काहिलिपारा टेनिपिपियान केम्पआव बेयाव आङो थांनानै बेजों रायलायो। जेब्ला बिथांजों रायलायो जोङो बोलो मोननानै फैयो जाथिनि खामानि मावनो, हारिनि थाखाय खामानि मावनो आरो समाजनि मोजांनि खामानि मावनो थाखाय बोलो मोननानै फैयो। बिनिखाय आं फोथायो दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैयाब्लाबो बिथांनि बोसोना जोंजों लोगोसे दङ, बिथांनि सुबुरन्थाइफोरा जोंजों लोगोसे दङ। बिनिखाय जोङो रंजायो आरो बिथांनि एबसेन्टआवब्लाबो बिथांनि बोसोन सुबुरन्थाइया जोंनि गेजेराव थानायखाय अरायबो जोङो रंजा खुसियै थानो हायो। सेक्रिफाइसआ ओरैनो नङा। बियो दिनै जेलाव दङ, रन्जन दैमारि सारा जेलाव दङ, बेबो मोनसे सेक्रिफाइस। आं सासे उन्दै गथ'नि बिफा जानानै आंहा मोनसे न'खर दङ। आं जुदि साननै सानथाम न'आव गैयाब्ला आङो सानहरो आंनि गथ'आ बोरै दं, आंनि मिसेसआ बोरै दङ, आरो आङो फन खालामनानै खबर लायो। हानाय बायदि थाबै न'आव फैनो नाजायो। दिनै गोबां बोसोर रन्जन दैमारि सारा गावनि फेमिलिजों लोगोसे गैया। गावनि गथ'आ बेसे देरखो, बहा फरायदों, मा खालामदों, मा जादों, गावनि अनजालि बिसिया बहा दं, बिसांसिम बिहा खबर लानो सुबिदा गैया।
लोगो हमलायनो सुबिदा गैया अब्ला बिथाङा बेसेबां दुखुआव दङ जों गावबा गाव अनुभव खालामनानै नाय दा बेजोंनो लोगोसे दिनै बिटिआर सुक्ति खालामबाय बर' जाथिखौ लानानै एबसु इउपिपिअ आरो एनडिएफबिआ गोजोन गोरोबथा खालामबाय दिनै गोजोन गोरोबथा खालामग्राफ्रा बहा दं दिनै बहा दं हा हम पार्टी खालामनानै कोटि कोटि थाखानि मालिक जानानै सोरबा सोरबाया हिन्जाव सानै साथाम लानानै जिबायदि आलो गोजोनै संसार जादों बिथांमोनखौ साननानै नाय आरो रन्जन दैमारि सारखौ साननानै नाय बिनि सेक्रिफाइसआ बहा आरो बिथांजों लोगोसे सेक्रिफाइस खालाम एबा सुक्ति खालामफानाय लोगोफ्रा बहा दं साननानै नाय पार्टिकुआ बेयावनो दङ दा बिनिखाय दिनै जोङो नुदों बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव प्रमद बर' दैदेननाय पार्टियाबो दिनै एमएलएफोर दङ मन्त्रि दङ हाग्रामा महिलारि दैदेननाय पार्टियाबो दिनै एमएलए दङ साथाम बर'फोरनि एमएलए दिनै एसेम्बलि सोलिबाय थादों एसेम्बलियाव हेडलाइनाव लाबोनो हादों नामा रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ बर' जातिनि थार्ड एकर्डखौ सन्मान होनानै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै स्ट्रं मोनसे एसेम्बलियाव आर्गुमेन्ट लाबोनो हादों नामा जोंथ' नायदों जोंथ' नुवाखै दा बेफोरनो जोंनि गेजेराव लेकिं अफ जातीयताबादनि अननाया खुगायावल' दिनै जाय लिडारफ्रा खुगाजों हारि सिबिबोदों बिथांमोननिथ' साफा साफा एमएलए अब्ला हारिखौ जुदि खुगाजों सिबिबोनायनि साफा साफा एमएलए जाबायब्ला बिथांमोनालाय गोसोजों बोरै हारिखौ सिबिनो हानो बेनिखायनो रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै बिथांमोना एसेम्बलियाव दाथियै बुंनो हायाखै जुदि दिनैनि तारिखआव आसाम एसेम्बलिया मोनसे डिसिसनाव फैयोब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जेलाव दङ बिटिआर गोजोन गोरोबथाखौ सन्मान होनानै जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौ होननानै जुदि मोनसे डिसिसनाव फैयोब्ला गाबोननो गयो सारा नाथाय बेखौ मावनो हाया बेनिखायनो जोंहा बिथांमोनखौ बुंनांगौनिबो खोथा गैया बिथांमोना पलिटिकेल लाभालाभनि थाखाय गावबा गाव गार्डिनि थाखाय जि मावनांगौ मावबाय थागोन आरो जोङो जोंनि ट्रेनजों जोंनि मावनांगौ लामाखौ जोङो मावगासिनो दङ बिथांमोननि दुर्बलताखौ बिथांमोना मोनथिगोन जों नुदोंब्लाबो आङो मिडियानि गेजेराव बुंफोरनो इच्छा खालामा दुर्बलताया निस्सय थागोन बिनिखाय बिथांमोना जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौ होननानै निस्सय बुंनो हायाखै दिनै गुबुन हारिनि जाय हारिफ्रा जोंनि सेक्रिफाइसआव थोबसेबो दुखु गैया खस्थ' गैया आरो जोंनि सुक्तिजों थोबसेबो मोनदेरनाय गैया बिथांमोननि एमएलएफ्रा बुंनो नागिरदों किन्तु जोंनि बर' हारिनि एमएलएफ्रा दिनै बुंनो नागिराखै बा दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिराखै बिनि आन्दोआव निस्सय माबा मोनसे थागोन बेखौ समजों लोगोसे जों बारग' एनडिएफबिफ्रा रोखा रोखा रायजोनि गेजेराव फोरमायलांगासिनो दङ दिनैनि बेलायाव नैबे गोथार 65थि रन्जन दैमारि सारनि गोथार जोनोम सानाव आं पलिटिकेलि माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हास्थायाखै बिनि बादै जुदि सोंनो इच्छा खालामोब्ला उनफासआव बुंगोन आं नाथाय थोंजोङै बे बाथ्राखौ बुंगोन जे इलेक्शना सानफ्रोमबो जायो सानफ्रोमबो जोबो आरो जोंनि ओंखाम जानाय दै लोंनाय मोनफ्रोमबो बे राजनितिक जों राजनितिजोंनो थांनानै थायो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव जों बारग' एनडिएफबिआ बाहागो लागोन जोङो 2019 मायथाइनिफ्रायनो आफाद हिसाबै बे समाव जोङो गेदेमा बिथां एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला सारनि जोनोम सानखौ जों फालिबोदों गिबि खेबै बिथांनि एबसेन्सआव जोङो 2019आव जों खालामदोंमोन दिनैनि सानावनो 21 फेब्रुवारियाव तो 2019आव गेदेमा बिथां डिआर नाब्ला सारजों लोगोसे जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ सिबिआइनि फास्ट ट्रेकआ बिसार खालामनानै जिउ जोबजासिम साजा फोसावदोंमोन आरो जेब्ला जिउ जोबजासिम सिबिआइ फास्ट ट्रेक कर्टआ फोसावदों बैनि उननिफ्रायनो डिआर नाब्ला सारा जोंजों लोगोसे गैया जाय समाव पिस प्रसेसआ सोलिबाय थादोंमोन थेवब्लाबो बिथांखौ जोबथेसालियाव बै समावनो सोनानै दोनदों दा बे समायनिफ्रायनो जोङो बिनि एबसेन्सआव बिनि जोनोम सानखौ जों फालिबोदों जोनोम सान फालिनायनि जोंहा जेबो जाहोनफोर गैया नाथाय माखासे मोननैसोल' इम्पर्टेन्ट जोंहा जाहोनफोर दङ जायनि थाखाय जों बिनि एबसेन्सआवबो बिनि जोनोम सानखौ जों फालिबोबाय थादों दिनै जोङो बारग' एनडिएफबि हिसाबै जों नायदों जों नुदों जोंनि सोरगिदिं माने माखासे थासारिफोरा दिनै जोंनि गेजेराव जोङो लुबैयाब्लाबो जोंनि गेजेराव बारबोदों
जोंनि जारिमिनफोरखौ दिनै खोमानो नागिरदों जोंनि गेदेर जोंनि दैदेनगिरिफोरखौ दिनै फोजोबनो नागिरनायखौ जों नुदों माखासे बेबायदि षड़यन्त्रआ जोंनि गेजेराव बारनायखौ दिनै जों नुदों थ' बेफोरनि हेंथायै जों जुजिनो थाखाय जाय समाव जों नुदों जोंनि दैदेनगिरिफोरखौ बर' हारिनिफ्राय खोमानो नागिरदों बर' रायजो राजानि गोसो गोरबोनिफ्राय गैया खालामनो नागिरदों जोंनि गेजेराव दिनैसिमबो जों मोनाखै बियो मा फोरमायदों जोंनि गेजेराव बिथांखौ खोमानो नागिरदों बे जिनिसखौ जोङो मोजाङै गोथौयै जों सिन्था खालामदों आरो बिनि अल्टारनेटिभ जों एन्सार नागिरदों बिथांमोनखौ जोङो अराय सम जोंनि हारिनि गेजेराव जों फोथांनानै दोननांगोन खारन बिथांमोना बावसोम बोग्रा सासे बेक्ति 34 इयार्स मोनसे गेदेरथार माने जारिमिन बिथांमोना सोरजिबोदों बर' हारिनि थाखाय बिथाङा गावखौ बावसोमदों बेबायदि बेक्तिया दिनै मान सन्मान मोननानै जोंनि गेजेराव गैयाब्लाबो अराय सम गोथाङै थाबाय थानांगौ बेखौ जों बुजि मोनदों बिनिखायनो दिनै जों बिनि एबसेन्सआवब्लाबो दिनै जोङो बिथांखौ अराय जोंनि गेजेराव फोथांना लाखिनो थाखाय बिनि जोनोम सानखौ जोङो फालिदों आरो दिनै मानसि माहारिया जेब्लाबो इसोरखौ फोथायो जों जेब्ला राहा गैया जायो जोङो जेब्ला राहा मोना जायो अब्ला जोङो लास्ट अपसन हिसाबै इसोरखौ जों लायो दिनै बिथांनि गोग्गो देहा बिथांनि गोलाव जिउ आरो बिथाङा जि जेंनायाव दिनै सैसोनांदों जेलाव जोबथे जानानै दोनजादों बिनिफ्राय बिथांखौ उद्धार खालामनो थाखाय जोङो इसोरनि गुरियाव बिथांनि जोनोम सानाव जोङो आर'ज गाबो आरो बेबायदि जाहोननि थाखायनो दिनै जोङो बिनि एबसेन्सआव डिआर नाब्ला सारनि जोनोम सानखौ जोङो जेरावबो फालियो जोङो साबायखर बावनांगोन एनडिएफबि बा बिएसएफ महरै जोनोम मोननाय समनिफ्रायनो बर' रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायबोदों जोंनि सारमोनखौ अनसायबोदों आरो दिनैनि थारिखआव जों बुंगोन गेदेमा बिथां डिआर नाब्ला सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोंनि दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ बर' रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों मोजां मोनो बिनि आखरे आखरे फोरमानखौ जोंनो समजों लोगोसे रायजो राजाफ्रा होदों दिनै फोरमान होदों बे दैफां हालामनि रायजो राजाफ्रा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै जोंनि बे हाबाफारियाव डिआर नाब्ला सारनि गोलाव जिउनि थाखाय बिनि गोग्गो देहानि थाखाय आरो बिथाङा जि जेंनायाव दङ बे जेंनानिफ्राय जाहाथे जों बिथाङा उद्धार जाबोनो हायो बिनि थाखाय इसोरनि गुरियाव आर'ज गाबनो थाखाय जोंनि खावलायनाय बायदि बा नाब्ला सारखौ मोजां मोननानै बिथांमोना फैदों बेयो दिनै फोरमान रायजो राजाफोरा डिआर नाब्ला सारजों लोगोसे एनडिएफबिफोरखौ दिनैसिमबो गोसो गोरबोजों मोजां मोनो जाय समखौ दिनै जों सानहरोब्ला बुजि मोनो जोंखौ जाहोयोब्ला आर्मि पुलिसजों बुजायोमोन जोंखौ दोनखोमायोब्ला आर्मि पुलिसजों गावजायोमोन जेलाव सोजायोमोन बेबायदि समावबो जोंखौ बर' रायजो राजाफोरा एसेबो अनसायनो नागाराखै 100% गोसो मोदोम जिउ होनानै जोंखौ मोजां मोनदों आरो जोंखौ अनदों स' बे गेदेर अननाय आरो सहायखौ दिनैनि थारिखआव जोङो बिथांमोननो माबा मोनसे होनानै जोङो फुलफिल खालामनो हाया बिथांमोननि अननायखौ जों सुफुंजोबनो हाया नाथाय दिनै आङो बे जोनोम साननि मुङै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरनो हास्थायो